बिजेपिनो फानबायबा अब्लाथ' हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआथ' माब्लाबानो खेबनै फानखांबाय। अब्ला कंग्रेसनि खेबसे फानबाय, बिजेपिनि खेबसे फानबाय, नङा होमब्ला? थानायानो जुदि फाननाय जायोब्ला अब्लानिफ्राय बेयो सिगांनो खेबनै फानखांबाय माथो। पिटिसिखौ जेनेबा कंग्रेस थानायाव कंग्रेसनो फानबाय, गावनि बाथ्रा आरो जेनेबा बिसोर बुंनाय बाथ्रा आरो जेनेबा ओमफ्राय बिजेपिजों थालायबाय, बिजेपिनोबो फानबाय। दिनै प्रमदआ इउपिपिएल दोलोआ जुदि फानबायबा बिजेपिजों थानायावनो बिजेपिखौ समर्थन होनायावनो अब्लाना जुदि फाननाय जायोबा इबोथ' फाननाय जादोंमोन ना खेबनै, बेसो खेबसे बारा माथो अब्लालाय। गथे बेफोर बाथ्रानि खुनु माबा गैया, जुक्ति जुक्तता बा बेफोर नङा, बेफोर ओरैनो बुंलायनाय बाथ्रा बा साधारन रायजोफोरखौ एसे ओरै खालामनानै माखासे बिभाजन खालामनानै गेजेराव ना मा होनो ओइ गुबुंले खालामनानै ना हमनाया बिदि धरननि आरो बेफोर राजनितिया एक्सुवेलि नङा, जोंनि गेजेराव बेफोर सोलिनाया थिग नङा। बिजेपिनो फानबायबा अब्लाथ' हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआथ' माब्लाबानो खेबनै फानखांबाय। अब्ला कंग्रेसनि खेबसे फानबाय, बिजेपिनि खेबसे फानबाय, नङा होमब्ला? थानायानो जुदि फाननाय जायोब्ला अब्लानिफ्राय बेयो सिगांनो खेबनै फानखांबाय माथो। पिटिसिखौ जेनेबा कंग्रेस थानायाव कंग्रेसनो फानबाय, गावनि बाथ्रा आरो जेनेबा बिसोर बुंनाय बाथ्रा आरो जेनेबा ओमफ्राय बिजेपिजों थालायबाय, बिजेपिनोबो फानबाय। दिनै प्रमदआ इउपिपिएल दोलोआ जुदि फानबायबा बिजेपिजों थानायावनो बिजेपिखौ समर्थन होनायावनो अब्लाना जुदि फाननाय जायोबा इबोथ' फाननाय जादोंमोन ना खेबनै, बेसो खेबसे बारा माथो अब्लालाय। गथे बेफोर बाथ्रानि खुनु माबा गैया, जुक्ति जुक्तता बा बेफोर नङा, बेफोर ओरैनो बुंलायनाय बाथ्रा बा साधारन रायजोफोरखौ एसे ओरै खालामनानै माखासे बिभाजन खालामनानै गेजेराव ना मा होनो ओइ गुबुंले खालामनानै ना हमनाया बिदि धरननि आरो बेफोर राजनितिया एक्सुवेलि नङा, जोंनि गेजेराव बेफोर सोलिनाया थिग नङा। बास्तबाव जों बे लामाया जोंनि थाखाय नंगौ हाग्रामायाबो सानदोंबा बिपिएफ दोलोआ ओरैबायदि रायजोनि थाखाय आं ओरैबायदि मावगोन माबा सुबिदाखौथ' मोनाखै ना मोनदोंमोन? मोनाखै मोनाखैमोन होनबा मोनदोंमोन। अब्लालाय माथो दिनै लामा जायाखै मा जायाखै बुंनाय माखासे बाथ्राफोरा नोंबोथ' मावदोंमोन, नों मावनाय खामानिया माथो 3 बोसोराव माथो बायनांगौ?